The final score is 7.50. Next. Preventina Narzari, optional Nambun. Final score is 8.10. Rongila Dimarin, optional Nandau. बिनानाव बबेखा बर'निसिम जोङो साबायखर बावहरबाय बेखिनियावनो मोनसे फोसावनाय दिनैनि बे हारिमु मोनाबिलि आयदायाव मेथाइ रोजाबनो थाखाय जोंजों हांख्रायनानै लाबोजानाय जोंनि बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि The final score is 8.